सयाबिन एवलायबाय रायजोफोर जोंहा मिरामिसनि खायद'आ सयाबिनजों दुदालिजों जानोसैलाय। नै दुदालिया हाखाजोब्बाय माथो जाबावनो सनाफोर, बेनोसै मिरामिस ओंख्रि दालि जहल बेनोसै। हालदै आरि होबायनो नै जोंना दुदालिया एवथ्रमनोसै, उनाव सयाबिन होनोसै सनाफोर, गथा गथा जानोसै। सामब्राम गुफुरखौबो होनोसै। खोबथ'नोसैलाय। सयाबिनखौ होखानोसै, रुइबाय थाथोंसै गाव। भेरि टेस्टि टेस्टि मिरामिस मालाय मा जानो, दुदालिया जि गोथाव जाखायो। जानोसै आङो नै दुदालि बिसं सयाबिन बुद एवबाय, दालि जहल लाबाय, पापर भाजा लाबाय, लेबु लाबाय सनाफोर, जालांनोसै ओंखाम। हाखु दाखुबाबो एसे। गोथाव जादों बिदिनो माबायाव दुदालि बिसङा। भिडिअखौल' नायलांदो सनाफोर अननानै। दासो थालिर भाजि एवबावदों उननि जाग्राफ्रा। खालामनांगौ मिरामिसखौनो बेदरजों जानाय बायदि सानबानो गोथाव जायो बे सनाफोर।
जाखांबायानोसै सनाफोर भिडिअखौनो नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ सनाफोर जायफोर गोदानै चेनेलाव हाबदों बेफोरबो अननानै लाइक खालामहरदो साबस्क्राइब खालामहरदो कमेन्ट खालामहरदो सनाफोर एवदों नै दासो जों जाखांबाय बे उननि जाग्राफोरनि जोंहा हाखु दाखु जायो नालाय आं ओंखारबोबायानो बेनिफ्राय थांसै पिलपिलि मोनबाय मोनदों बिदिनो आगैया फैदो थाङा जिरायदो जोंनि बाहागि कलेजजों फैबाय आं नै ज' गथ'फ्रा स्टुडेन्टफ्रा बयबो आं दा हरगोन फैसाखौ ज' समायना रमायना गथ'फोर फैसावजोबदों टाइम जानाय लगे लगे टमाट' गाननाय जोमनाय समायनानो स्टेसन मोनफैबाय आं सनाफोर लाइन बारबाय आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय